खुलुमबाय बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आरो दिनै बे स्टुडिअनि बिथिंनिफ्राय आथिखालाव बयनिबो उसुखुथु बिथिं जे रायजोनि बिसायख'थिया जानानै थांबाय नाथाय बेनि रिजाल्टआ फैगोन 4 मे खालि फोसावनाय जागोन आरो बे 4 मे खालिसिमनि गेजेराव बयनिबो गोसोआव उसुखुथु जे सोर देरहागोन सोरनि आखायाव गोलैगोन आसाम खुंथाया बायदिसिना बानबुंथि बेखिनियावहाय गासै खौरां बिजोंफोराबो दा समाव उसुखुथुमोन आरो दिनै जोङो खौरां थिलिनि बिथिंनिफ्राय माखासे मानि डाटाफोरजों सरजाबनायनि गेजेरजों एग्जिट पल फोसावनायनि थाखाय थाम-थिम खालामदों। एग्जिट पल बे एग्जिट पलखौ गोबाव समहालागै थाबथाना दंमोन आसामाव 9 एप्रिल खालिनो जानानै थांबाय बिसायख'थि नाथाय खौरां बिजोंफोरा एग्जिट पल होनो हायाखै मानो होनोब्ला भारत हादराव गासै 4 रायजोआव बिसायख'थि जादों आसाम सोनाब बंग केरेला तामिलनाडु आरो पन्डिचेरि दा बै गुबुन 4 रायजोनि बिसायख'थिया आसामनि उनाव जादों हिसाबै बै 4 रायजोआव खुंनो लानाय बिसायख'थियाव जाहाथे आसामनि एग्जिट पलआ गोहोम गोग्लैया बेनि थाखायहाय इलेक्सन कमिसना होबथानाय दङ बे खारनाव एग्जिट पल होनो हायाखैमोन दिनै गासैयावबो भट जालांबाय आरो बिनि थाखाय एग्जिट पलनि राहा दिनै बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि गेजेरजों एग्जिट पल होनो सिगांदों जे बड'लेण्डनि मोन 15 बियाब लोगोसेनो गासै आसामाव मोन 126 बियाबफोराव बिसायख'थि जानानै थांदों आरो बै मोन 126 बियाबफोराव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि माखासे मानि खौरांगिरिफ्रा हाबसोनानै दङ आरो बिथांमोनहा बैफोरनि सुलुंखौ हरनाय जादों जे सोर बेसेबां भट मोननो हाथावगौ बिनिखौ जोङो दिनै स्र' खालामनाय जादों गुबैयै जों दिनै बेवहाय बिथा लानो नागिरदों जे बड'लेण्डनि राजखान्थि आसामाव बिसायख'थि आरो बड'लेण्डनि राजखान्थि बड'लेण्डआव गासै मोन 15 बियाब दङ आरो बे मोन 15 बियाबा आसामनि सरकार दानायाव मैखोमै बिफाव लाहैगोन मैखोमै रल प्ले खालामगोन बड'लेण्डनि राजखान्थियानो फैबाय थानाय आसाम सरकारनि खुंथायनि बेलायाव जोबोरैनो रल थागोन बेखौ नोजोर होनानै दिनै नुनो मोनदों जे मोन 15 बियाबाव बड'लेण्डनि मोन 15 बियाबाव इउपिपिएलआ मोन 15 बियाबावनो बिजाथि फसंदोंमोन बिपिएफआ मोन 11 आरो एलायन्स हिसाबै बिजेपिआ मोन 4 बियाबाव बिजाथि फसंदों बिदिनो रायजो दल कंग्रेस असम जातीय परिषद सिपिआइएम बायदिसिना राजनीतिक दलफोरा गावबा गावनि बिजाथिफोरखौ दैखांनाय जादोंमोन जों बेवहाय थुलमुलै जोङो सावरायनो लादों आरो दा समावहाय फोसावनो लादों जे बड'लेण्डनि मोन 15 बियाब आरो आसामाव माबायदि रोखोमै रिजाल्टआ फैनो हागौ बबे दोला बेसेबां बियाब आवथायनो हागौ बिनि सायाव जोङो माखासे सरसमिन तदन्तनि गेजेरजों एबा रिपर्टिंनि गेजेरजों जों लाबोनो हादों जे बिपिएफआ मोन 11 बियाबाव कन्टेस्ट खालामदोंमोन मोन 11 नि मादाव बिपिएफआ मोन 10 देरहानायनि लामायाव दङ मोन 10 बियाबाव बिथांमोना देरहानायनि लामायाव दङ बिजेपिआ मोन 4 बियाबाव कन्टेस्ट खालामदोंमोन मोन 2आव देरहानायनि आसा दङ इउपिपिएलआ मोन 15आवबो कन्टेस्ट खालामदोंमोन नाथाय इउपिपिएलआ मोनसे देरहानायनि मिजिं दङ बिदिनो आइएनसि एबा कंग्रेसनि थाखाय बड'लेण्डआव जायगा गैया जों बेखौ नुनो मोनदों बबेखानि खुनुरोखोमै मोनसे देरहानायनिबो आसा दङ नाथाय इंखंनि जेनाखि रिपर्टिं बे रिपर्ट मथे दा बे कंग्रेसनि लोब्बा एबा कंग्रेसआ बेवहाय जायगा गैया आरो बेवहाय
इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट बहाय लाबोनाय जादों इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेटआ सानै देरहानायनि आसा दङ बे गासै मोनजिबा बियाबाव BPF 10 BJP 2 EPPL 1 कंग्रेस 0 आरो गुबुन गुबुन एबा इन्डिपेन्डेन्ट 2 गासै मोनजिबा बियाबाव बे रिजाल्टआ फैनायनि आसा दङ माब्रै बे जानो हागौ बेखौहाय जोंनि रिपर्टिंनि गेजेरजों मोननाय सुलुं बे जाहैबाय नम्बर 1 गसाइगाव बियाब बेवहाय BPF जों आरो कंग्रेसजों जागोन कन्टेस्टआ BPF नि सभाराम बसुमतारिया देरहानायनि मिजिं दङ आरो कंग्रेसनि जसेफ हाजदाखौ बिथाङा फेजेननायनि मिजिं दङ नम्बर 2 दतमा LSC बेवहाय BPF नि रबिराम नार्जारिया देरहागोन UPPL नि बिजाथि रबिराम नार्जारिखौ फेजेननानै कक्राझार LSC एबा नम्बर 3 कक्राझार बेवहाय सेवली महिलारि BPF नि बिथाङा देरहानायनि मिजिं दङ आरो लरेन्स इस्लारिया 2 नम्बराव थागोन नम्बर 4 बावखुंग्रि LSC आव सासे इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट राजीव ब्रह्मआ इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट आरो बिथाङा AIUDF नि बिजाथि आबु ताहेर बेफारिखौ फेजेननायनि मिजिं दङ 19 सिडली चिरां बेवहाय UPPनि पानिराम ब्रह्म बिथाङा देरहानायनि आसा दङ आरो बियो फेजेनगोन UPPL नि बिजाथि रन्जित बसुमतारिखौ बिजनी बियाब नम्बर 20 बिजनी LSC बेवहाय इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट खलिलुर रहमाननि मुङा सफैदों आरो बियो फेजेनगोन अरुप कुमार देखौ नम्बर 41 मानास LSC बेवहाय BPF नि केन्डिडेट थानेश्वर बसुमतारिया देरहानायनि मिजिं दङ नब कुमार सरनिया गणसंसा पार्टीनि केन्डिडेट बेखौ फेजेनगोन नम्बर 42 बाक्सा LSC बेवहाय BPF नि केन्डिडेट मनेश्वर ब्रह्मआ देरहागोन आरो राकेश ब्रह्मआ 2थि नम्बराव थागोन नम्बर 43 तामुलपुर LSC आव UPPL नि आफादगिरि एबा बारग' चिफ BTR नि प्रमद बर' बिथाङा देरहानायनि मिजिं दङ आरो बे फेजेनगोन आसामनि सासे मैखोम पलिटिशियान बिस्वजित दैमारिखौ बिथाङा स्पिकारमोन आरो स्पिकार बिस्वजित दैमारिया प्रमद बर'नि आखायाव जेनगोन बे सुलुङा फैदों नम्बर 44 गरेस्वर LSC बेवहाय BJP नि केन्डिडेट भिक्टर दासआ देरहानायनि मिजिं दङ पबित्र बसुमतारी UPPL नि केन्डिडेटआ 2थि नम्बराव थागोन नम्बर 45 भेरगाव LSC बेवहाय BPF नि बिजाथि महेश्वर बर'आ देरहागोन आरो अनसुला गोरा दैमारि कंग्रेस दोलोनि बिथाङा 2थि नम्बराव थागोन नम्बर 46 उदालगुरि LSC बेवहाय रेहन दैमारि BPF नि बिथाङा देरहागोन आरो UPPL नि बिजाथि एबा एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर'आ 2थि नम्बराव थागोन नम्बर 47 माजबाद LSC बेवहाय BPF नि बिजाथि सरन बर' देरहानायनि मिजिं दङ आरो बियो झारखन्ड मुक्ति मोर्चानि बिजाथि प्रीति रेखा बारलाखौ फेजेनगोन नम्बर 48 टंला LSC बेवहाय BJP नि केन्डिडेट बिखन चन्द्र देखा देरहानायनि मिजिं दङ आरो बिथाङा फेजेनगोन कंग्रेसनि बिजाथि रोहित पारिगाखौ दा बेखौ जों होनानै नुदों BPF निफ्राय मोन 10 बियाबाव देरहागोन BJPआ मोननैयाव UPPLआ मोनसे कंग्रेसनिफ्राय 0 आरो सानै इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट फारियै राजीव ब्रह्म आरो खलिलुर रहमान बेराफारसे मोनसे एग्जिट पल बे एग्जिट पलनि गेजेरजों आसामनि सिनारि बेखौ जों लाबोनो नागिरदों जे आसामाव सोर खुंथाय खुंनो हागौ बेनि सायावहाय सुलुं फैदों आरो बे सुलुं बादियै बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि एग्जिट पल बादियै बेवहाय गुबुन गुबुन दोलो एबा इन्डिपेन्डेन्टआ मोनबानिफ्राय मोनदाइन देरहानायनि मिजिं दङ तृणमूल कंग्रेसनिफ्राय सासे देरहानायनि आसा दङ बबेखानि बे देरहायाबो जानो हागौ AIUDF निफ्राय मोनब्रैनिफ्राय मोनद'सिम देरहानायनि मिजिं दङ कंग्रेसनिफ्राय कंग्रेस दोलो एबा कंग्रेस असम जातीय दल राष्ट्रीय रायजो दल CPIM लेफ्ट फ्रन्ट
बेखौ लोगो नांनानैहाय मोन 50निफ्राय 54 हालागैसिम देरहानायनि मिजिं दङ आरो एनडिए बिजेपि दैदेननाय एनडिए बहाय दङ बिजेपि एसडिपि बिपिएफ इपिपिएल बे एनडिएआ मोन 62निफ्राय मोन 72 हालागैसिम बिजाथि देरहासार जाबोनानै आसामखौ खुंफिननायनि खाबु जानो हागौ बे सुलुङा सफैदोङो एनडिएआ 62निफ्राय मोन 72 कंग्रेसआ 51निफ्राय 54 एआईयुडि बा 4निफ्राय 6 टिएमसिआ मोनसे देरहानाय आसा दङ आरो गुबुन गुबुन एबा इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट 5निफ्राय 8 हालागैसिम देरहानायनि मिजिं दङ गासै 126 बिसायख'थि जादोंमोन बियाबाव मोन 126 एबा 126 बियाबाव बिसायख'थि जादोंमोन आरो बे बिसायख'थिफोरा गाहामै गाहाम जोबलांदों बिनि भट साननाया फैगौ 4 मे खालार खालि जागोन आरो बे लेखायै बिजेपिआ आसामाव सरकार दाफिननायनि मिजिं दङ बेखौ नुनो मोनदों बेराफारसे बड'लेण्डआवबो बिपिएफनि जै मैखौ नुनो मोननाय जादों बे बिथिङाव जोङो दिनै सावरायगोन जे माबोरैहाय बे दाथाया एग्जिकिउट जानो हागौ एबा जाथावगौ बिनि सायाव जोङो सावरायगोन आरो बे बिथिङाव सावरायनो थाखाय मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मोनसे सन्थाल बसुमतारी बिथाङा दङ बिथांनिसिम सिबिनाय होदों खुलुमनाय होदों बेराफारसे इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेसन अफ आसाम UTOA नि आफादगिरि मार्कस बसुमतारी बिथांखौबो सिबिनाय होदों खुलुमनाय होदों आरो बरायबाय दिनै जों सावरायगोन जे बे इंखंनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि जेनाखि एग्जिट पल बिनि बागै गिबियावनो सन्थला बसुमतारी जों बिथांनिसिम फैनि जे बिथाङा नायबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि एग्जिट पलखौ आरो बिनि सायाव बिथांनि बानबुंथि सन्थला बसुमतारी खुलुमबाय बयखौबो जोंहा इंखंनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि चिफ एडिटर राजेन बसुमतारी बिथाङा जिखिनि गावनि रिपर्टारफोरनिफ्राय सुलुं लानानै बेवहाय दिनै फैगौ 4 जुनाव मेयाव जानो गोनां काउन्टिंनि एसे जिथु फुर्बाभास होनो माने एग्जिट पल बेयो आंनि साननाय आरो बिजिरनायजों फ्राय गोरोबदों मोनसे मोननैयावल' बुंनो गोनां बाथ्रा थाबाय जे बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि जुरिसडिक्सनाव थानाय मोन 15 एसेम्बलि सेगमेन्ट्स बे सेगमेन्ट्सआव बिपिएफआ 10 बिजेपिआ 2 इउपिपिएलआ 1 गुबुनफोरा 2 मोननैनि जिथु फरकास्ट खालामदों बेयो फ्राय गोरोबो आरो नै बेवहायल' साननांगौ थाहैबाय जे तामुलपुर बावखुंग्रि बे मोननै सेगमेन्टआव बावखुंग्रियाव राजिब कुमार ब्रह्म आरो माने इन्डिपेन्डेन्ट आरो इउपिपिएलनि प्रतिभा ब्रह्मनि गेजेराव कन्टेस्टखौ देखायदों आं क'क्राझाराव थांनानै बेयाव क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जिहेतु गोलैयो बेयाव थांनानै मिथिनो मोन्दों जे राजिब ब्रह्मजों कन्टेस्ट जायालासे इउपिपिएलनि प्रतिभा ब्रह्म आरो बिपिएफनि खरमेश्वर राय नङा रुपम चन्द्र राय बे सानैनि गेजेरावसो कन्टेस्ट जागोन होननानै खोनादों राजिब ब्रह्मआ बै माबा लानानै जिथु बुंदों बिपिएफआनो माबाखौ मामोनलाय बियो बड'लेण्ड माइन'रिटि स्टुडेन्टस एबिएमसिनि माबाखौ जिथु लाफिकुल इस्लामनि खोथाखौ बे लाफिकुल इस्लामखौ गावथारनायनि माबायाव
BPF-खौनो जरित होननानै फोसावलाबायदोंमोन खिन्थु BPF-आवथ' राजबायाबो दंमोन XPLT माने BPF होननानै बुंदों खिन्थु गासिबो XPLT-आनो BPF-थ' नंजोबा बे माबा लाबोनानै BPF-नि माबायाव एसे हांगार फोननानै देरहानायनि लामा लादोंमोन नाथाय उनाव मिथिनो मोन्दों जे कन्टेस्टआ प्रतिभा ब्रह्म UPPL-नि आरो रुपम चन्द्र रायजोंसो जागोन होननानै रायजोफोरनिफ्राय आं मिथिनो मोनदों आरो बे आंनि मिथिनाया जाजोबाबो जानो हागौ आंथ' दाबसे दाबनैनिफ्रायसो मिथिदों बेनिफ्राय माबायाव तामुलपुराव बे फ्राय जों साननाय बायदियैनो गोरोबहां जादों जे प्रमद बर' आरो बिस्वजित दैमारि प्रमद बर'आ बे जाबाय तामुलपुरनिनो जायगानिनो थागिबि मानसि आरो जोंहा बिस्वजित दैमारि आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि आथिखालनि जि बुंथिगिरि स्पिकार बेयो जाहैबाय गरेस्वर समस्तिनि मानसि बिथाङा तामुलपुराव आगोलावबो गसङोमोन तामुलपुर एसेम्ब्लियाव जेब्ला गरेस्वराबो तामुलपुरावनो गोलैयोमोन बेवहाय बिथाङा आगोलावबो जेनफेरनाय खेबसे देरहादोंमोन रेकर्ड दं दा प्रमद बर'आ जाहैबाय गावनिनो जायगा आरो आगोलनि एबसुनि आफादगिरि आरो उनाव UPPL-नि प्रेसिडेन्ट जानानै BTC-नि जायखौ बिथांमोना BTR होनो काउन्सिलाथ' काउन्सिलानो रिजनथ' नङा बियो दा बिनिबो चिफ जाखांबाय नालाय बे मुं लानानै बिथाङा गोबां भट मोननो हागौ आरो बिस्वजित दैमारि जेननायनि गुबै जाहोना जानो हागौ बेवहाय माइन'रिटिनि भटआ बारा फिसा संख्यानि नङा आरो BJP होनोब्ला एसे सो खारनाय मोनो संख्यालुगुफ्रा बिनि भटआ जुदि फैयोब्ला संख्यालुगुनि भटआ फैयोब्ला एकमात्र BPF-नि भटआल' फैगोन गावस्रा खिन्थु बेवहाय BJP-आ संख्यालुगुनि गेजेराव माबा गैया बे पइन्टथिं नायोब्ला संख्यालुगुआ जुदि प्रमद बर'नो ज' जा धालिनानै होयोब्ला प्रमद बर'नो ब्लड थांगोन बेनिफ्राय आंनि माबायाव मिथिनायाव माजबादाव झारखन्ड मुक्ति मर्चानि फैनानै बे हेमन्त सरेन नङा होमबा बिनि चिफ मिनिस्टार फैनानै आरो गसाइगावआवबो दोहौ दिखांफैदोंमोन नाथाय थाङै थुङै नुबाय जे साहा बागाननि जायफोर आदिबासि बे आदिबासि माखाया मिथिबाय जे हाग्रामा महिलारि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि चिफ बिथाङा संख्यालुगुआनो जा बा आदिबासियानो जा बयनोबो रैखाथि होनायनि जि मोनसे समायखिरा लादों बेखौ फोथायनानै जाय हक JMM झारखन्ड मुक्ति मर्चानि दोहौखौ बिथाङा एसे माबानो हादों आरोखि दा जेखियानो जाया मानो बेवहाय जुदि BJP-नि मानसि माखासेया जुदि सरन बर'नो होयोब्ला बेवहाय खाथां देरहायो सरन बर'आ ओरैनोबाबो जों रिपर्ट मोनदों जे BTC एलाकानि मोनबा कनस्टिटिउन्सिनि मादाव सेथियावनो दा माजबाद समस्तियाव देरहानानै दङ सरन बर'आ थारमाने सरन बर' माने आथिखालनि मन्थ्रि आं बेखौनो बुंबाय आरो दा मा सावरायबावनांगौ सावरायजासिगोन बे समावहाय बड'लेण्ड पिपुल्स फ्रन्ट BPF-नि मोन 10नि बिजाथि मादाव मोन 10आनो देरहासार जादों दा बेयो नोजोर होनो गोनां बबेखानि थांनाय BTC-नि बिसायख'थियावबो हाग्रामायाव दैदेननाय BPF दोलोआ मोन 28 गाहाम भट बिथाङा माने बिजाथि बिथाङा देरहासार खालामनो हादोंमोन BTC-नि बिसायख'थियाव आरो गोबांसिन माने MCLA थानाय BPF दोलोआ बे खेबावहाय मोन 15 बियाबाबो कन्टेस्ट खालामनो हायोमोन बेखौहाय गोबां साननि बानबुंथि जे मोन 15आवबो कन्टेस्ट खालामोमोनबा मोन 15आवबो देरहानो आसा दंमोन नाथाय मोन 11 दारायनानै बिथाङा खिन्थु आरो मोनसे लस जानो थांगासिनो बेखौ बुंनाय जादों बेनि जाहोनानो जाहैबाय जे बिथाङा माने NDA-जों एलायन्स जानानैहाय NDA-नो एबा BJP-नो मोनब्रै सिट हगारना होनायाव गुबुन फारसेथिं गोबाङानो बिथाङा लस जानो गोनां जादों आरो मोनसे गावनि बिजाथि देरहानो गोनांखौबो बिथाङा जेननायनि लामायाव थांदों होननाय जादों बे जाहैबाय बावखुंग्रिनि खोथा बावखुंग्रियाव बिथाङा जाय केन्डिडेटखौ बिथाङा दैखांदोंमोन बेनिख्रुइ गोबांसा
गोजाम बिजाथि गसंनो सिगांनो दङमोन बिसोरखौ होनायमोन देरहागौमोन बुंनाय जादों बिब्दिनो बिजनि बियाबनि खोथा बिजनि बियाबावबो बिथाङा बिजेपिनो हगारना होदों बेयावबो देरहानायनि आसा दंमोन बिपिएफआ बेराफारसे गरेस्वरावबो देरहानायनि खोथा दंमोन टंलायावबो देरहानायनि खोथा दङमोन बिब्दिनो इभेन तामुलपुरावबो जदिउबा प्रमद बर'नि पपुलारिटि गोबांथार दङ तामुलपुराव खिन्थु तामुलपुरावबो देरहानायनि मिजिङा दंमोन बिपिएफआ बेखौ बाथ्राखौ बुंनाय जादों दा फैनि जोङो जे अल आसाम ट्राइबेल अर्गानाइजेसन नि आफादगिरि मार्कस बसुमतारी बिथांनिसिम नोंथाङा नायबाय जे बिपिएफ दोलोआ फैगौ 4 मे खालि फोसावनो गोनां आसामनि बिसायख'थिनि रिजाल्ट बेवहाय मोनजि देरहासारगोन बिपिएफ बिजेपिआ 2 इउपिपिएलआ 1 कंग्रेसनिफ्राय 0 आरो गुबुन गुबुन एबा इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट 2 देरहाबोनायनि आसा दङ बेजों लोगोसे आसामखौ खुंगोन एनडिएआनो 62निफ्राय 72 हालागैसिम बिथांमोना एमएलए देरहासार जाबोगोन कंग्रेसनिफ्राय 51निफ्राय 54 आरो एएफडिनिफ्राय 4निफ्राय 6 तृणमूल कंग्रेसनिफ्राय 1 आदार्स 5निफ्राय 8 दा बेखौ नोजोर होयोबा नुनो मोनदों जे कंग्रेस एआइडिएफ टिएमसि एबा गुबुन गुबुन ज' जाब्लाबो बिथांमोना माने सरकार दानो हाया आरो इन्डियानो सरकार दाफिननायनि माने खाबुआ फैगासिनो दङ नोंथांनि बानबुंथि गिबिसिनथारावहाय नोंथांखौ हामबाय होनदों नैबे नोंथांमोननि जेनाखि एग्जिट पुल बिनि जेनाखि सावरायनाय मेल बेवहाय लिंहरनायनि थाखाय आं हामबाय होनग्रोबाय आरो मेन टपिक फैनायनि सिगां आयदानि सिगां आं दिनै मोनसे खोथाखौ बुंनो नागिरदों माने जायफ्रा दिनैहाय क्लास 12 फरिखा होनानै पास जाबाय जोंनि गथ'फोरनि थाखाय माने गाहाम अनसायनाय बावहरग्रोबाय आरो लोगोसे जायफ्रानाखि उथ्रिनो हायाखिसै बिथांमोनखौबो जों इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन आसामनिफ्राय बुंहरनो खावलायहरनो नार्भास जानाङा नेक्स्टफोराव नाजादो ओमफ्राय मोजाङै फरायफिननानै होफिन आरो लोगोसे मोनसे खोथाखौ आं बुंबावनो सानदों बे जाहैबाय बावैसो साननैल' जादों आं इउएनएफसिसि नि मोनसे क्लाइमेट उइक 3 क्लाइमेट चेन्जनि प्रग्रामावहाय बाय' रिजनेल गेदारिं होननाय साउथ करियानि इउसु होननायावहाय थांदोंमोन ओमफ्राय बेयाव थांनायनि खारना जाहैबाय आंखौ एज ए इन्डिजिनास नलेज हल्डार ओमफ्राय प्रेक्टिसनार हिसाबैहाय जोंनि थागिबि हिसाबै जोङो नेचार लाभार जों हारमनि माबायो थायो बिजोंहाय नेचारजों दंफां लाइफांखौ मोजां मोनो दा बेफोरखौहाय इन्डिजिनास नलेज हल्डार हिसाबै बिथांमोना लिंहरनायनि आं थांनानै फैनो हादों आरो ओमफ्राय दा मेन आयदायाव फैसिगोन दा जदिबा आङो देग्लाय इलेक्सनखौ होनो मोनाखै बे खारना जाहैबाय आं 1 थारिखनिफ्रायनो दिल्लीयाव दंहैयोमोन बे आंनि करियानि भिसानि थाखाय आरो दा आं इलेक्सनखौबो गावनि भटखौ होनो हायाखै ओमफ्राय प्लास जोंथ' ओरैनो नन पलिटिकेल अर्गानाइजेसन अब्लाबो माने माबायो जोङो जेनेबा सोर माब्रै मा थांदों बेखौ आङो फनजों जोंनि संगठननि मानसिनि दारै खबर लादों दा नोंथांमोननि जिनाखि एग्जिट पुल बेथ' जों थांनाय बारावनो बिटिसि इलेक्सन समावनो बेखौहाय जों रिजाल्टखौ मोनखाबाय जों जयैनो सावरायलायनानै बुंखादों थिग बेबायदिनो बे बारावहाय नोंथांमोननि बे एग्जिट पुलनि सायावहाय आं बे 2-3सेखौहाय जोंनि माबानिफ्राय आरो बे संगठननि मानसिनिफ्राय एसे इनपुट मोननायावहाय माने एसे मिलाया जादों आरोखि दा प्रथमावनो आं बिजनिखौ बुंग्रोगोन बिजनियाव जाहैबाय नोंथांमोननि एग्जिट पुल मथे इन्डिपेन्डेन्ट ओमफ्राय बिजेपिनि दा खिन्थु बेवहाय जोंनि जेनाखि माबा इनपुट इउटिअनि दा बेवहाय माने इउपिपिएलनि कमल सिंआबो आवगायनानै दं आरोखि ओमफ्राय बे 1 नम्बर गसाइगाव सभारामाथ' खाथांखा बे एकदम राइट ओमफ्राय नैबे रबिराम नार्जारि दतमानिबो राइट जोंनि साननाय आरो नोंथांनि माबाजों मिलायदों आरो बे ओमफ्राय बेथ' बिखा सेवलि महिलारि बायद'आथ' खाथांखा बेबो ओमफ्राय नैबेयाव
बे इन्डिपेन्डेन्टखौ होदों आरो बावखुंग्रि राजिब ब्रह्म राजिब ब्रह्म दा बेखौबो इनपुट मोननाय मथेब्ला बे आवगायनानै दं होनदों खिन्थु बेसे माबा जायो सत्य जायो बेखौ रिजाल्टआवसो नुसिगोन आरो जोंथ' आरो हिस्ट्रि नङा जास्ट जों एनालाइसिसल' खालामनो हायो नालाय ओमफ्राय दाना नैबे पर्बतझरावबो BPF थांनायनि रासिन आसा दं आरो बहायबो थिगैनो दं ओमफ्राय नैबावबो फानेरामा खाथां माबावहाय सिडलियाव चिरां ओमफ्राय बिजनियावहाय आं बुंखाबाय ओमफ्राय नैबा कन्टेस्ट जानायनि एसे चान्स दं BPF जों ओमफ्राय सुरक्षा पार्टिनि बे नब कुमार सरेनाजों जुदिबा मानसिफ्रा होनो माने मानासनि खोथा बुंदों नोंथाङा औ मानास एलएसि जुदिबा होनो बे नब सरेनानि दा माबाया गैला हल्ला गैला होनला बांद्राय जानाय नङा मानोना दाबो बै सेन्टिमेन्टआ बिसोरनाव दङ एसेब्लाबो बर'नि सेन्टिमेन्टआ दं आरोखि दा बे हिसाबैहाय नैबावहाय हयथ' नैबे एसे ओरै जानो हागौ आरो खिन्थु ओरैनोथ' थिगैनो दं जोंनि नोजोराव ओमफ्राय दाना बाक्सायावहाय बेबो बेनो खाथांखा BPF खाथां बे ओमफ्राय मनेस्वर ब्रह्म औ BPF खाथां आरो BPF बे देरहागोन मनेस्वर ब्रह्मआ ओमफ्राय दाना 43 तामुलपुर LSC नि नैबो हेभि वेट सानै जाहैबायथ' प्रमद बर'आबो हेभि वेट ओमफ्राय ओरै जोंना बिस्वजित दैमारियाबो हेभि वेट दा बेवहाय जोंनि एनालाइसिस मथे प्रमद बर'आ फैमारगोन आरो बियो नोंथांनिजों मिलायदों आरोखि जोंनाबो ओमफ्राय बेवहाय गरेस्वरावहाय जोंनि इउपिपिएलखौ थांगोन बादि मोनदों आरोखि बेवहाय ओमफ्राय नैबे बेहेरगाव मनेस्वर बर' नैबे BPF खाथां बेबो ओमफ्राय नैबावबो मोनसे जोंनो डाउट दं नैबावहाय उदालगुरियावहाय दिफेन बर'आ रासिन हेभि वेट बादि जानानै दं आरोखि जोंनि जास्ट माबा आरो बे जोंनि मानसिफोरनिफ्राय खबर मोननाय दिफेन बर'आ मानोना ओरैनो जों नायोब्ला भटार्सफ्रा इयुथना बांसिनखा आरोखि इयुथफ्रासो बांसिन भटार्सआ न'खर मोनसेयावहाय एडाल्टफ्रा नोंना सानै थायो बोराय बुरै खिन्थु इयुथफ्रा साथाम साब्रै थायो न'खर मोनसेयावनो ओमफ्राय दा नैबेयावहाय बिदि एनालाइसिस खालामनानैहाय हयथ' रिहना जिहेतु बियो डिपुटि चिफ जानानै दंखायो नालाय BTC बेखौ होआमाले दिफेन बर'खौ थिखांनो हागौ बादि होननानै जोंनि मानसिफ्रा आंनो इनपुटखौ हरदों आरो ओमफ्राय दाना नैबेबो बे खाथांखा बै झारखन्डनि फैनाया हास्लामा बियो बेवहाय डाइरेक्ट सरन बर' बे देरहागोन आरो BPF मासबादनिफ्राय ओमफ्राय टंलायावहाय नैबावबो बोरैबाबा इउपिपिएल फैनायनि एसे चान्स दं मानोना बेवहाय बर'नि खोथा फैबाय माने ST नन STनि खोथा फैबायथ' दा STनि भटना बे इउपिपिएलनिफ्राय सोर होदोंमोन जायखिजाया इउपिपिएलनि थांनायनि एसे आसा दं बादि मोनदों आरोखि जोंनिया बुंनाया जाबो जानो हागौ खिन्थु जों जास्ट रायलायदों ओमफ्राय जेरैहाय लास्ट टाइम जों जा माखासे बुंनायावहाय मिलायदोंबो आं सानो बेबायदिनो मिलायगोन ओमफ्राय नैबेयावहाय दा नोंथाङा जे बेखौहाय माबा होदों BPF 10 होननायावहाय 10निफ्राय 8 जोंनि माबायाव आरोखि 10निफ्राय 8निफ्राय 10 गेजेरावहाय थागोन BJPआ हयथ' मोनसेल' मोननो हागौ होमब्ला इउपिपिएलआ मोननै मोनथारगोन आरो बिदिनो जायखिजाया इउपिपिएलआ बोरैबा मोनथामबो मोननो हागौ आदसा नोंथाङा जिखौ बुंदों औ नैबे उदालगुरि उदालगुरिनि माबाया जुदि बिबेक भट जायोब्ला दिफेन बर'आ देरहाया मास्टारनिफ्राय फरायसा जाबाय एबसुनि आफादगिरि जाबाय टार्मा जोबालासिनो बिबानखौ एंगारबाय लोगो लोगो इउपिपिएलआव हाबबाय थिग बेबायदिनो प्रमद बर'नि इमेजआबो बिदिनो जादों इउपिपिएलखौ नागारनानै एबसुखौ नागारनानै लोगो लोगो इउपिपिएल दा बेवहाय होमबा
आबसु माने इउपिपिएल आबसु होननानै जे जोंहा हाग्रामा महिलारि बिथाङा बुङो बे खोथायानोथ' सैथो जाहैबाय जुदि आबसुआ देखा देखि माने अपेनलि दिपेन बर'खौ जुदि मदद होदोंब्ला बे बर'नि गेजेराव मोनसे बिरुप प्रतिक्रिया होनो जायखौ बे एसे गोलैनो हागौ अर्थात बिबेकबान बर' मानसिया दिपेन बर'नो भट होनाय नङा बिथिंजायनिफ्राय नायोब्ला जे एथ' क्षमता लबि प्रमद बर'आबो क्षमता लबि दिपेन बर'आबो क्षमता लबि बेखौ नायोब्ला बिबेकबान बर' भटारा बे सानै मानसिनो भट होथावा दा जायखियानो जाया मानो दिपेन बर'आ राजनितियाव आगान होजेनदों होनोब्लाबो गोरोन्थि जागोन मानो होनबा फरायसा समनिफ्राय बिसोर राजखान्थि खालामबोदों दानि आबसुखौथ' गोदोनि जोंनि समनि बा आंनि दिननि एबसु होनजाला बिथांमोना डाइरेक्ट इउपिपिएलनि बेकिं खालामो आरो माबायो बे इमेजआ खिन्थु बिथांमोननि थाखाय खुब गाज्रि लाबोगासिनो जों बुंनांखाया बेखौ बयबो मिथियो थांनाय बारावबोथ' नुदोंना बिटिसिनि इलेक्सनाव प्रमद बर'आ देरहादों न' डाउट नाथाय बिसोरो गासै बेसेबां मोनखो 9ल' मोनदों ना मोनस्नि थासारियाथ' फैफिनबाय सयथा। खाम्बा बरगयारा फैफिनबाय गतिके अदालगुरियाव आं मिन्थिनाय मथे रिहुन दैमारियानो देरहागोन माने जोबथा मिनिनायखौ रिहुन दैमारियानो मोनगोन आरोखि बिनिफ्राय नैबे फरबट जरायाव जितु रेजाउल करिम आरो आबु ताहेर बेपारि ओमफ्राय कंग्रेसनियामोन आशराफुल इस्लाम बे जायगायाव आं गोबां सम थानानै फैनाय मानसि बेवहाय माइनरिटियानो एखेबारे डिसिसन लागोन मानो होनबा 1,105,000 भटार माइनरिटि आशराफुल इस्लामाबो पपुलारिटि दंमोन बिथाङा मोनसे समाव ओरैबायदि दोहौ लाबोदोंमोन जे प्रप'जाला जेन बिनिनो जाखाबाय बिनिफ्राय AUDFनि आबु ताहेर बेपारिया दा बिसिनि कंग्रेस आरो AUDFनि गेजेराव माइनरिटिनि भटआ गावगोन ओमफ्राय BPFनि भटआ सलिडलि डक्टर रेजाउल करिमनि थिंजाय थांजोबगोन आरोखि बे थिंजायनिफ्राय प्रप'जाला देरहानायनि फुराफुरि चान्स दङ ओमफ्राय तामुलपुरावबो बिबेकबान मानसिया आसलते प्रमद बर'नो भट होनो नाङा बिथाङा देरहायोबा माइनरिटिनि भट लानानैसो देरहागोन आं जेखौ मिथिदों आरोखि खारन बिथाङा सासे क्षमता लबि बिटिसिनि MCLA रायजो सभानिबो सांसद जाबाय MP आरो दा MLA जानानै बोधय NDAनिफ्रायथ' बिथांमोना गावाखैब्लाथ' बिश्वजित दैमारिनि एगेन्स्टै गाव गसंनाङामोन सिङाव मा बुजाफोरा दं जों बेखौ मिथिला खिन्थु दिनैसिमबो NDA नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्सनिफ्राय जों ओंखारना फैबाय होनना दिनैसिम बिथांमोना खिन्थु गोग्गायै दाबा साहस लानानै बुंनो हायाखै गोबां मेल मिथिंफ्राव बुंबाय राजकुमार नार्जारि बिथाङा जेनेरेल सेक्रेटारिमोन बिथाङा बुंगासिनो थादोंमोन जे बिथांमोना NDAजों गैलिया बिब्दिनो मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म बिथाङाबो घोषणा खालामबाय जे बिथांमोना NDAजों गैया दा बिदिनो बिथांमोननि गोबां माबा दैदेनगिरिफ्रा NDAआव गावसोर गैला बेखौ बुंना लादों बेराफारसे बेंटल फरायसालिमा बेंटल कलेजनि प्रिन्सिपाल बावैसो रिटायार जानाय बिथाङाबो इउपिपिएलआव हाबनानै दङ रन्जित बसुमतारी बिथाङाबो फोसावबाय थादों जे बिथांमोना NDAजों गैया दा बेफोरखौ नोजोर होनानैहाय बिथाङा NDA नङा होननानै बुंदों दा बे हिसाबैनो बिथाङा कन्टेस्ट खालामनो हादों बिश्वजित दैमारिजों गैलाखौथ' बुंदों हय नाथाय अफिसियेलि बिथांमोना रिटेन डिक्लेरेसन होआखै बेनो आरो खोथाया दा जिखियानो जाया मानो जे प्रमद बर'आ देरहायोब्ला माइनरिटिनि भटजों देरहाहैनो हागौ मानो होनबा माइनरिटिफ्रा BJPनि फुदुमबिफोरखौ सुखुवा बे आरोखि ओमफ्राय दस्रा माखाथ' थिगैनो दं दा मोनसे खोथा मार्कस बसुमतारी बुंदों जे इउपिपिएलनिया मोननैनिफ्राय मोनथामबो देरहानो हागौ होननानै नोंथाङा बुंदों दा बेवहाय जुदि अदालगुरिनि माबाया दिपेन बर'आ जुदि देरहायोब्ला मोननै आरो बिजनियाव कमलसिं नार्जारि देरहानायनि माने आसा लादों बिथाङा देरहाफैबा मोनथाम फैगोन खिन्थु बिजनि खोथाखौ बुंनायदों आङो जे बिजनियावहाय BPFनि केन्डिडेट गैया
बिपिएफनि केन्डिडेट गैयिनि थाखायनो बिजनियाव सासे बिपिएफनि दैदेनगिरि डिम्बेश्वर बर'आ बिथाङा इन्डिपेन्डेन्ट कन्टेस्ट खालामदों आरो बेराफारसे बिपिएफनिनो एमसिएलए खलिलुर रहमानाबो इन्डिपेन्डेन्ट गसंदों दा बिजनियाव जेनाखि दोहौमोन बिपिएफनि बे बिपिएफनि दोहौआ गैया जादोंमोन बा बिजेपिनो हगारना होनायनि थाखाय आरो बिपिएफनि केन्डिडेट गैयियाव बे बिपिएफनि भटार्सफ्रा सोरनो भटखौ होगोन दा बेखौ नोजोर होनानैहाय कमल सिं नार्जारि इउपिपिएलनि केन्डिडेट बेनाव बर' भटआ थांगोन बिदि साननाय जादोंमोन नाथाय बे थांनाय माने बोसोरबायावहाय कमल सिं नार्जारिया इउपिपिएलआव थांनायनि उनावहाय बिथाङा पलिटिकेलि खुनु रल प्ले खालामनो हानाय जायाखै रायजो राजानि सेराव थांनो हानाय जायाखै बेराफारसे डिम्बेश्वर बर'आबो गोबांथार भटखौ लाखिनो दोनदों बिपिएफनि भटखौ बिदा हमथादों जाय भटार्सफ्रा बिजेपिनो भट होआ बिथांमोना कमल सिंनो हैगौमोन भटखौ इउपिपिएलनो हैगौमन बिपिएफनि बे भटार्सफ्रा बे भटार्सफोरखौ हमथाना लाखिनो दोननो हानाय जादों डिम्बेश्वर बर'आ आरो बेराफारसे बेवहाय बिजनियाव कमिउनिटि पलिटिक्सआ दहमै नांफुबाय थादों बे दिनैनि बाथ्रा नङा 1978निफ्रायनो बे जाबोदों 1978निफ्राय आरो बे कमिउनिटि पलिटिक्सनि गेजेरजोंनो बर'नि बिजाथिया देरहाबोबाय थानाया 2021 मायथाइसिममोन 2021 मायथाइयाव गिबि खेबनि थाखाय माने बर' बिजाथिया जेनजेनदों आरो बे खेबाव माने बर'आ देरहाबावो एबा बिपिएफआ देरहायोमोन बेखौ नाथाय नस्थ' खालामना लानांबाय एलायन्स जानायनि थाखाय एनडिएजों दा बे बिथिंखौ नोजोर होयोब्ला कमल सिं नार्जारिया बिपिएफनि एसेबो भट बोखेबोनो हायाखै बेयो जिखिनि भट आवथायगोन बेयो इउपिपिएलनिखौनो मोनगोन आरो बेराफारसे इउपिपिएलनि माखासे भटआबो कमल सिंनाव गोग्लैनाय नङा बे आर्गुमेन्टआ फैदों मानो होनना बुङोब्ला जे कमल सिं नार्जारिया 2006 सननिफ्राय 2021 सनसिम एमएलएमोन आरो बिपिएफनि आरो बिथांजोंनो जुजिफ्ले जेनफ्लेबाय थानाय इउपिपिएलआ कमल सिंखौ बेसे गोथौयै बजबनानै लागोन बेखौ बुजाया जुदि बिजनी जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि फनिन बर'आ बेमार जानानै दा हस्पिटाल जानानै थायामोनब्ला पाटनायाव थाहैनाङामोनब्ला होमब्ला कमल सिं नार्जारिया टिकेटबो मोनामोन बेखौहाय गोबांसिनानो बुंदों दा बे हिसाबैहाय कमल सिं नार्जारिनि आर्गुमेन्टआबो फैयाखै दा ओरैनो साजां नोजोरजों नायोब्ला बर'फ्रा बांसिनैनो कमल सिंनो भटखौ होदों बेखौ लादों जे जोङो गुबुन बे जायगानि फैनाय अरुपदेनो जों भट होआ ओरै होननानै गोबांसाया बुंदों बा बिथांमोना माने गोसोआव गोजोननाय गैयै बे गोसोआव गोजोननाय गैयैनि थाखाय जिखिनि मिजिं लादोंमोन जेनेबा बे भटफ्रा कमल सिंनाव फैजोबसिगोन होननानै नाथाय नंगौ माखासे माने फैदोंबो जानो हागौ फैगोन नाथाय बे जिखिनि भटखौ बिपिएफनि भटखौ बिथाङा केच खालामनो हादों बा आवथायनो हादों बियो माने साननायाव माने हिसाबाव बुरजा नङा आरोखि जायनि थाखाय बिथांनि बे लाइना फैयाखै बेखौ बुंनो नागिरदों दा जायनि थाखाय जोङो नायबाय जे बिजनीनि कमिउनिटि पलिटिक्स होनना बुङोब्ला बेवहाय मुस्लिम बेंगलि बर'आनो बेवहाय हाइसिन भट दङ फ्राय 53,000 आरो मुस्लिमनि भटआ 51,000 ना मुस्लिम भटारा 48,000 बर'आ 54,000 बेनिफ्राय बेंगलिया 14 गाहायाव दं 38 दा बेवहाय जों नायबाय मुस्लिमनि भटआ दा बिथांमोना जदिउबा मुस्लिम कमिउनिटिया गोबांथार माने बिपिएफजों दङमोन नाथाय बिपिएफनि केन्डिडेट गैयियाव बिथांमोनाबो एकसेटिया भाबै बे बिपिएफनि भट होनो गोनां बे अरुप कुमार देनो भट होनो गोनां मुस्लिम कमिउनिटिया खलिलुरहमानाव थांदों इउपिपिएलनि थाखाय मुस्लिम भटआ बेवहाय हिसाबाव लाबोजाया माइनास जाफिनबाय हिसाबाव लाबोजाया बेराफारसे जायफोरनाखि इउपिपिएलनि केन्डिडेटमोन भटार्समोन बिसोरबो खिन्थु खलिलुरहमाना जेब्ला केन्डिडेट मोनबाय ज' थांनायनि आसा दङ दा बेखौ नायनानैहाय खलिलुरहमाननि देरहानाया
रोखा बेखौ बुंनो नागिरदों अबयसे साज्रां नोजोरावहाय बयबो बुंलायगासिनो दङ इभेन कमलसिं नार्जारि बिथाङाबो जोबोद आसा खालामनानै दङ जे बिथाङानो देरहासार जागोन आरो बिथाङा देरहासार जाबोनायनि थाखाय बयबो बुंबाय थादों खिन्थु सिंनि पलिटिक्सआ बे जायाबो जानो हागौ आरो जुदि कमलसिं नार्जारि देरहाबोयोब्ला इउपिपिएलनि देरहासार जाबोनाया बांबाय दिपेन बर'आ देरहाबोयोब्ला बांबाय दिपेन बर'आ मा जाहोनाव देरहाया बिनि जाहोना जाहैबाय जे आथिखालाव बिटिसिआव सरकारा बिपिएफनि सरकार जागोनब्ला बैयाव जुदि इउपिपिएलनि केन्डिडेट जुदि देरहासार जाबोयोब्ला बै जायगानि हल एबा बै जायगानि डेभेलपमेन्टआ बाङाय जागोन नामा बिथांमोनहा गिनाय दङ खमायगोन बबेखानि बिथांमोना प्रसार खालामनायावहाय जोबोद बायदिसिना बुंलाबायदों जे रिहन दैमारिया जुदि एमएलए देरहायोब्ला बिथाङा डेपुटि चिफ जाया बिथाङा आसामावसो एमएलए जाना थाहैसिगोन आरो ओजोंहाय जिहेथु खाम्फा बरगयारिया माने इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव हाबफैफिनबाय आरो बे आगोल समावहाय डेपुटि चिफमोन बड'लेण्डनि दा बे हिसाबै हाग्रामा महिलारिया माने खाम्फा बरगयारिनि डेपुटि चिफ होफिनगोन नामा बेबायदि होननानैहाय होफिनसिगोन ओरैनो आर'ज खालामनायनि गेजेरजों गोबां भटारफोरखौहाय माने मटिभेट खालामनो नाजादोंमोन आरोखि बेखौबो मोनथिनाय जादों अब्लाबो खिन्थु बिपिएफनि भटार्सफ्रा बेवहाय माबा जायाखै मटिभेट जायाखै बेखौ मोनथिनो मोनदों आरो 125 एमेन्डमेन्ट बिलनि खोथा बुंनाय जादों माने भारतआव भारतनि संबिधानखौ सोदांनानै 125 एमेन्डमेन्ट लाबोनाय जासिगोन आरो एमेन्डमेन्ट लाबोयोब्ला बिपिएफ सरकारा बायसिगोन ओरै लायनानै बिथांमोना बायदिसिना अफार प्रसार खालामदोंमोन आरोखि खिन्थु बेखौबो माने रायजो राजायाथ' दा समावहाय गोरों जाजोब्बाय दिनै लोगो लोगोनो सेकेन्डआवनो गुगोल सार्च खालामनानै मोनथिनो मोननायनि खाबु फैदों दा दिनैनि दिनाव दा बेफोरो माने बिथांमोननि बे जेनाखि अपप्रचार खालामनाय बे खामानियाव फैयाखै बेराफारसे एमएलए जाब्लाबो जे डेपुटि चिफ जानो हायो बेखौ इउपिपिएल सरकारानो प्रमान खालामजेनदों देखायजेनदों माने अदालगुरिनिनो गबिन्द बसुमतारिया बिथाङा भैरबकुन्दनिफ्रायनो देरहासार जाबोदोंमोन एमसिएलए हिसाबै आरो बिथाङा डेपुटि चिफ जाफैबाय बिटिआरनि समावहाय आरो बिथाङा नेक्स्ट इलेक्सनावबो दारायनानै बिथाङा एमएलए जाबाय एमएलए जानानै खिन्थु बिथाङा डेपुटि चिफखौ नागाराखै दा एखे जायगायावनो भैरबकुन्दआवनो माने रिहन दैमारिया देरहाबोदों भैरबकुन्द बियाबाव एमसिएलए जानानै आरो बे एखे बियाबावनो उदालगुरि बियाबावनो एमएलए कन्टेस्ट खालामदों दा बैफोरो पाब्लिकनि नोजोरावहाय गोग्लैबाय थादों जायनि थाखाय बिथांमोननि बे अपप्रचारा खाथियाखै रोखा जादों आरोखि बबेखानि बेवहाय माने सिंहाय बिजेपिनि माखासे मानि मावथिफोरा दिपेन बर'नि सापर्टआव फैबाय थादों होननानै मोनथिनाय जादोंमोन जेरैहाय जे माबानि जोंहा धेकियाजुलिनि एमएलए माने मन्त्रि अशोक सिंहाल बिथांनिफ्रायबो जोबोद सहाय मोनदों होननानै माने बिथांमोना बुंनो लादों गोबाङा बुंदों दा बेफोरबायदि बुंनानैबो जिहेतु बिजेपिनिनो सापर्ट दङ दा बे हिसाबै मन्त्रि मोनहैगोन माबायाव बे एनडिए सरकाराव बे माबाया दिपेन बर'आ थाङोब्ला देरहासार जालाङोबा नाथाय रिहन दैमारिया देरहालाङोबा बिथां मन्त्रिबो मोननाय नङा जिहेतु सरन बर'आ लेटेस्टलि मन्त्रि जादों आरो ओजोंहाय क'क्राझारनियानो मोनथाम गाहाम मन्त्रि बिनो हागौ सोरथो बिनो हागौ जे सेउलि महिलारि हाग्रामानि हिन्जाव ओरै होननानै बिथाङा मन्त्रि बिगोन रबिलाल नार्जारिया मन्त्रि बिगोन आरो फानिराम ब्रह्म मन्त्रि जागोन दा बिदिबा मोनब्रै गाहाम जुदि माने मन्त्रि बिपिएफनिया लायोब्ला रिहन दैमारिया गैया जागोन दा बिदिबो अपप्रचार खालामदों होननानै बानबुंथि गोबां होनो नागिरो अब्लाबो बै पाब्लिकनि नोजोरावहाय भटार्सफोरनि नोजोरावहाय बै अपप्रचार बा खामानि हागोन होननानै बुंनो नागिरदों दा जोंनि बे रिपर्टआव एग्जिट पलाव दा बे हिसाबैहाय एनडिएआनो सरकार जागोन आसामाव बेखौ बुंनाय जादों आरो जुदि कंग्रेसआ सरकार जायोब्ला सरकार जानो थाखायब्ला बिथांमोना माने एनडिएनि माखासे लोब्बा दोलोखौ लाफानानै सरकार जानांगोन बेखौ बुंनाय जादों जेरैहाय बेवहाय बिपिएफनिनो 60 जुदि मोनोब्ला आरो इउडिएफनिखौ मोनोब्ला तृणमूल कंग्रेसनिखौ मोनोबा आदार्सखौ मोनोबा बिथांमोनाबो 60नि एबाब जाहैगोन जुदि बिपिएफआ सापर्ट होयो
इपिएफआ सापर्ट होयो औ दा बे हिसाबैहाय बिपिएफआनो बे फैबाय थानाय गोदान सरकाराव माने मोजांथार रल मोनगोन बेखौहाय नुहुरदोङो बे एग्जिट पला बे रोखोमै जादों जे बेनि किं मेकार एबा स्टिरिं हमग्राया सोर जागोन बड'लेण्डनिफ्राय बिपिएफ बे सियर आरो बेखौ जादों आरो बेनि थाखायहाय दिनैनि समावहाय गोबां सरसा जादों जे कंग्रेसनिफ्रायबो उसुखुथु सरकारा जोंनि जागोन आरो जोंनि सरकार जानो थाखायब्ला हिसाब निकास खालामना नायबाय जे बिथांमोना बड'लेण्डनि राजखान्थिनि अनगायै सरकार दानो हाया आरो बिजेपियाबो हिसाब खालामबाय थादों जे बिथांमोना हाग्रामा महिलाखौ गारनानै सरकार दानो हाया दा बेयो जोंनि थाखाय जोबोद इन्टारेस्टिं जानानै दङ आरो जोङो फैबाय थानाय समावहाय नुगोन फैगौ 4 मे खालि बिनि गासै पिक्सारखौ रोखा नुनो मोनगोन आरो बेवहायनो रोखा जागोन जे बड'लेण्ड इंखं टेलिभिसननि एग्जिट पला बै समावहाय जाफुङै एबा गोरोबनाय गोरोबै दिनै जोङो आरो गोबां सावरायले बे एग्जिट पलखौ फोसावनायनि गेजेरजों दिनैनि बे सावरायथुन हाबाफारिखौ फोजोबबाय गोजोननाय खुलुमबाय